Boiler. जोंहा आदाया होख्लायगासिनो मेजेम गलायनाय होदों आदाया Iya berat. Hello लोगोफोर, welcome to my YouTube channel. आंनि YouTube channel नामखौ फिन बराबो जाबाय लोगोफोर. So जों दायो दंफैयो लोगोफोर नौमारा ना? नौमारा पिकनिक स्पट अरुणाचल प्रदेशआव. So जों पिकनिक जानो फैदों ओजोंहाय मेदाममोनबो दङ, मिसमोनबो दं, सारमोनबो दं आरो जोंहा मोहिनी सार. खेमसे हाय होनबावदो. Halo. So लोगोफोर, आंनि YouTube channel नोंथांमोनखौ जुदि गोदान मावनानै प्लिज साबस्क्राइब खालामदो आरो बेलनि आइकनखौ थुनानै होदो. जों भिडिअखौ नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै. लेट्स गो. So लोगोफोर, एकदम माने दिनैहाय पिकनिक जाफेरनो फैयाखैमोन, दिनैहाय बे फार्स्ट जानो फैबाय आरोखि. बिराद एक्साइटिं गोसोआ. बेनिफ्राय मोसानायाथ' नोगोद मोसाखागोन, दिनैहाय मोसानाय जाखागोन बिरादनो. बेनिफ्राय सेल्फि स्टिकआ लोगोफोर आंना बायबायदि दानि, माने बे बुस्थु बांद्राय खाथियाव हमनाय जाबाय. सेल्फि स्टिकआ दानि बे सेरग्राया बोरै ज'खोथाय, ओमफ्राय आङो दैयाव बासायाव हरखाबाय. नै जा जोंहा जों साराव दं, माखासे बाइकजों फैदों, बिनिफ्राय माखासेया कारजों फैदों. कारा जोंना माबा लायनो थांदों, बक्स लायनो थांफिनदों. ओमफ्राय ओरैहाय दङ मेदाममोन दङ. ओइ आंखौ माने ओरैनो सारा मा संगोन बायदि संनाया आइ उखुन्दैया बारा जादों. सुजा खोन्थानायाव उखुन्दैयाबो खोन्थानानै फैया नालाय ब्रा. मा संगोन होनदोंमोनलाय? नैबेखौथ' नुखादों. औ नै बियो बयलार. जोंहा आदाया होख्लायगासिनो मेजेम गलायनाय होदों आदाया. बियो बिराद मोजां रोङो. औ औ. ओमफ्राय संनाया नोंनि फालानो नामा? संनाया जोंनि. गोथावाथ' गोथाव जागोन जानायालाय. गोथावखौ दा बुंसै. एकदमबारे माने मा होनना बुङो, आसिया बेदरखौ सोबा ससे हाबफालायगोन नामा खुगायाव? अरफ्लांलायो माने. अरफ्लांलायगोन औ. बिदि आरो. पिकनिकआ दिनै बिराद इन्टारेस्टिं जागोनलै जोंना लोगोफोर. बेनिफ्राय जायगाया जाहैबाय नौमारा. बे अरुणाचल प्रदेशआनो गोलैयो. अरुणाचल प्रदेशआनो गोलैयो. मानसिफ्रा पिकनिक जानो फैदों, दा बोथोराबो एसे माबाबाय नालाय, गोजाम जाहांलांबाय. बेनिखायनो मानसिफ्रा फैनायाबो खम जालांबाय. खिन्थु गोदान बोसोराव बिराद फैयो. जोंबो सिगाङाव फैयो, एसे सानथाम सानब्रै सिगाङाव फैनो नागिरदोंमोन, नाथाय हास्लाबासै सम माने एसे आंखालनि थाखाय. थेवबो जों दिनै फैबाय, होमबाबो फुरा जों इन्जयमेन्टखौ लालांखागोन आरो. खुनु बास बुस गैया. बास बुस गैया. मेजेम गदों ना आदा? गदों गदों. नै जोंना पिकनिक जाग्राया नोगोद नोगोद मोसाखागोन राजा ना? दे हेल' होनद' हेल' होनद' हेल' होनद'. नै जोंना मिसा एकदम बेलाहि, फान्थाव बेलाहि ना मा होनो? गोदाव नों संगोन नामा? मिसा संगोन ना? संनायाथ' आं संगोन. संगोन दा ना? बेनिफ्राय इजा नै माबाया मिसा थाइबें हादों मिसा. ओमफ्राय जोंना सारा होख्लायबाय बयलारखौ, बिराद मोजां दाद रोंखायो. आं हले बुरजाथारालै दानायाव बिदियाव. माने बेवहाय मा संनाय दोनदोंमोनलाय? सार बेवहाय ना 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 औ. ओमफ्राय नै ओरैहाय बयलार दानगासिनो, ओरैहाय नै. ओमफ्राय बेवहाय ना फ्रायखौ जोंहा नै मेदामजों आरो जा नै सारा ओरै माबा एवखांग्रा. सारा एवखांग्रा, ओमफ्राय मेदामा ओरै माबाखौ नाखौ ओरै माबायाव होग्रा, थावआव होग्रा. ओमफ्राय आं सानायग्रा आरोखि. मा लगायोमोनलाय? औ. bisa जोंना सारा दालि सुदों. माबाखौ जों दो गिदिर लाबोनाय जायासै सुनो थाखाय, बिनि थाखायनो उफाय गैया. होमबाबो जोंना सारा बिराद एडजास्ट खालामनो गोरोंखा एकदम. बेनिफ्राय नै बे बेसादखौ जों दा मेनानै जागोन, माने नै बेसादखौ साराबो बिराद गोरों नै बिनिफ्रायनो. दा जों बेखौ मेनानै जागोन माने लोगोफोर, मिथिबायना? ओमफ्राय दैयाबो बिराद गुसुलै, बिराद कुल, बिराद मोजां माने, बिराद बरियाखा. जोंना जा मेदामाथ' नै नाखौ संगासिनो दंखायो. ओइ लोगोफोर, जोंना दासो माबाया सफैदों, दामग्राया दासो सफैदों नै. माथो बासि बोरायलै जेनथुरा. ओइ नै सार बरिया गाबगोन ना गाबा बिलाय? गाबो ना? ओइ सार माथो दंग्रा बुस्थुआलाय? बुस्थुआनो मोजां गाबदों फालाय? मोजां गाबदों फालाय बुस्थुआलाय? बरिया. बिन्दा गाबग्रा बिन्दा ना? बरिया. लोगोफोरनो जोंना बक्सा
मोननै खा बिराद गोगोमखा नै सलिड गाबखागोन बिथ' बेखौ बिसारासो होनोलै माने जोंना दामग्राया खमसार दामगोन खमसार दामगोन होनदों नामा आरो जोंनि मोसाग्राया जोंना खानसार दंखायो दा गोरोग्लायखागोन माने मोसानाया लागायसिगोन दा दसे उनाव नोंथांमोनखौ खोनासंगोन ओंखारला होमबा इयो बेरायनो थांगोन नामा औ बेरायनो थांगोन ना थांनि र' क्या कर रहा है पियाज काट रहा है बे प्याज रो रहा है क्या नहीं रो रहा है इधर देखो सामब्राम आने बिनि फाला गोलदों लोगोफोर बिनि फाला उपाय गैया आदानि ओंखाम संनाया नै जा ओइ गाखोमाखौ बनायलाय बिखौ सोरबा नायनो ओइ अमा हांदोंमोन लोगोफोर माबोरै जागोनथाय होद खामबाय खोमा बियो जादों होमबा दे Ê, đây chứ, đây. Jangan aku shoot nama lo. Jangan aku shoot. Jangan aku shoot. Ada mereka Ayo. Mana jalan aja anak ini kusuma dah boy. Hah? Mau terus apa? Oh, jamu nunggu. anak pun disini. Dulu sini mah. Itu rumah. Nengna mira misyo. स' लोगोफोर दायो जों माने पिकनिक जानाया माने मथा-मथि जोबसिगोनानो जोंहा लोगोफ्रा नै ओरैहाय रंजागासिनो स' जों माने दा सानबा हाबसिगोन थांनाय जासिगोन बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ माबायदि नुदों अन्नानै लाइक खालामदो शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो आरो लोगो मोनफिनगोन गोदान मोनसे भिडिअआव स' दिनैनि थाखाय एसेबां लोगोफोर स' नायनायनि थाखाय थेंक इउ फर वाचिं